फिसाफोर स्कुलनिफ्राय दोनबोनो फैब्ला फिसाखौ खेबसे रोगानांगौ साइकेल खेबसे रोगानांगौ बे रोखोम आरो दखानफ्रावहाय माइ मिलाव लांनांगौबा साइकेल खेबसे रोगानांगौ मानसिखौ खेबसे रोगानांगौ बे रोखोम असान्थिनि गेजेरजों सिरखिबोनांबाय सार रनजित सार अननायजों मोननायनि गेजेर लोगोसे जोंना सानै कन्ट्रेक्टर दङ दा बे साथाम कन्ट्रेक्टर दङ बे कन्ट्रेक्टरफ्राबो जोबोद अननानै सै सोनानै खाथि सोनानै बिसोरबो मावनानै होबाय रायजो राजाफोरनि खुगायाव गोजोननायनिल' राव नाथाय मानो नंगौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि लान्थ्रियै खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोजोनदों आरो रंजाखांदों गामिनि सुबुंफ्रा बिटिआर सरकारा जोंखौ अननायजों नैबे ब्रिजखौ बानायना होनायनि थाखाय जोङो बहुत गोजोननाय मोनदों जोंनि इएम सारखौ जोङो हामबायसै रायजो राजाफोरनि बाथ्रा थांनाय 17 बोसोरनि सरकारनाव लामा दालांखौ बिदोंमोन नाथाय रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनाया ओरैनो फेलें जादों बबेखानि आथिखालनि बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि अननाय मोजोमनायाव दिनै मोनफुंनो हानानै गामियारिफ्रा जोबोरैनो गोजोनदों लामा दालांखौ गोबाव समनि उनाव मोनफुंनानै रायजो राजाफ्रा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ साबायखर बावदों थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया जोबोद गोनांदि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों नोजोरजों दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव सानसेयावनो 14-15निबो बांसिन लामा दालां आरो न'फोरखौ बेखेवनानै होगासिनो दिनै मुलुगनां आबहावा सानावनो बिथां रनजित बसुमतारीया लामा दालां आरो कमिउनिटि दबलांखौ बेखेवनानै होबावनाय नुनो मोन्दों मख'नो गोनांदि गावनि बियाबनि सिङाव गोग्लैनाय थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव बिथां रनजित बसुमतारीया दिनै कौशुम बिलाव आरसि दालां गेजेर दक्षिणगाव गामियाव सिसि ब्लक लामा आरो थाइखाजरा राइन' क्लाब गेलेग्रा फोथारनि साखाथियाव कमिउनिटि हलखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ मावफुंना होनायाव साबायखर बावनानै रायजो राजाफ्रा मा बुंबावदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानि आं गावबुरा हिसाबै गामिनि गावबुरा हिसाबै आङो बिराद गोजोननाय मोनदों जोङो गोबाव बोसोर जोङो सैसोनानै बेबायदिनो हान्था मेलानि थाखाय जों बिराद सैसोनांबाय बे दैयावनो गोबां बेबायदिनो गोजावफ्रुलायनाय बेबायदिनो थांनाय फैनायाव बिराद खस्थ' मोनदोंमोन लेखा फरायनाय मानाय खुदियाफोर दोनलांनाय गोबां खस्थ' मोनदोंमोन दा जोङो बेबायदिनो नैबे बिटिआर सरकारा जोंखौ अननायजों नैबे ब्रिजखौ बानायना होनायनि थाखाय जोङो बहुत गोजोननाय मोनदों जोंनि इएम सारखौ जोङो हामबायसै आरो बे बिटिआर सरकारखौबो बाख्नायसै जों जोबोद गोजोननाय मोनदों सार मानोना बे दालांजोंहाय 36 घर न'खरा बैयाव दुब्लियाव थांलाय फैलाय हाल होयो मोसौ होलाङो गायनाय फुनाय थाङो ओमफ्राय बेहाय मोसौआबो हाल होनायाव गोजावफ्रुलायो ओरैबायदि जोङो 17 बोसोर खस्थ' सैनांबाय भुगिनांबोबाय 17 बोसोरखौ बेनि गेजेराव जोङो बिदोंमोन मोनाखै गनायाखै नायसनाखै 17 बोसोरनि गेजेरावहाय दा जोंनि बे गोदान बिटिआर सरकारनि अननायजोंहाय इएम सारनि अननायजोंहाय रनजित सारनि अननायजोंहाय जोङो 2.5 बोसोर खिनियावनो जोङो बेखौ मोनफुंनो हानाय जाबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो जोङो दा गोजोननाय मोनबाय जोंनि असान्थिनिफ्राय जोङो रैखागिरि जाबाय असान्थिनिफ्राय जों बारग'नो हाबाय गोजोनथाव 2.5 बोसोर खिनियावनो बे रोखोम एफा गिदिर खामानिखौ मावफुंनो हाबाय जोंनि रनजित सारा दा बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों गोदोनि थांनाय बोसोरा 17 बोसोर सालायदोंब्लाबो बिब्लाबो गनायाखै आरो नायसनाखै बेनिखायनो जोङो दा गोबां सैसोना दुखु सैसोनानै खस्थ' भुगिनानै जों 17 बोसोरसोखौ सैसोनांनानै दिनैहाय जोङो सान्थियावहाय फैबाय एन्जर बायदि जोङो बेहाय बारसोम बुरसोम थांलाय फैलाय ओरै फिसाफोर स्कुलनिफ्राय दोनबोनो फैब्ला फिसाखौ खेबसे रोगानांगौ साइकेल खेबसे रोगानांगौ बे रोखोम आरो दखानफ्रावहाय माइ मिलाव लांनांगौबा साइकेल खेबसे रोगानांगौ मानसिखौ खेबसे रोगानांगौ बे रोखोम असान्थिनि गेजेरजों सिरखिबोनांबाय ओरैनो मा दै होनो बेखौ बुहुर दै थाइखा बुहुर दै बेयो बै बुहुरनिफ्राय फैयो औ दा जोङो जोबोद गोजोननायखौ मोनबाय आरो बेनि गेजेरावहाय सार रनजित सार अननायजों मोननायनि गेजेर लोगोसे जोंना सानै कन्ट्रेक्टर दङ दा बे साथाम कन्ट्रेक्टर दङ बे कन्ट्रेक्टरफ्राबो जोबोद अननानै सै सोनानै खाथि सोनानै बिसोरबो मावनानै होबाय फिनदायबो जाबाय होननानै जों सानो आरो दा माबाफोर खावलायनो गोसो दंबावो नामा गोनांथि जानायफोर खावलायनाया माने जों दा बुंबाबो जाबाय बुङाबाबो जाबाय
जोंना ओरैसिनाहा एसे दंबावो आरो लामा दं औ लामा एसे दंबावो आरो बेफोरखौ जों उनावहाय बुंबावनोसै खावलायबावनोसै औ मोनोब्ला लामानि थाखाय दा थाथ'बाय दा बेखिनियावनो आंनि बुंनांगौआ जोबथ'सिगोन नामा सार धन्यबाद मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।